हेलो खुलुमबाय बयनिसिमबो सार्भिस चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायनाय जाबाय आरो दिनैनि गोदान भिडिअ'आवबो नोंथांमोनखौ बयखौबो बरायनाय जाबाय। दिनै आङो जोबोद खुसि, मानो खुसि होनबोला दिनै 5 किल'मिटार गोलावनि लामा दिनै इनिग्रेसन खालामगोन। बेहाय आङो बाहागो लानो थांनो नागिरदों आरो बे लामाया जाबाय जोंनि गामि गेजेरथिं फैगोन आरो बे लामाया मुरमिला हाइ स्कुल टु बुद्ध मन्दिर पानारि बिथिं थांगोन। आरो आगोलनि दिनाव BPF सरकारा जोंनि गामि गेजेराव लामा लाना होदोंमोन CC ब्लक 1 किल'मिटारनि। बिथांमोना अनलि 250 मिटारल' बिथांमोना CC ब्लकखौ जाबनानै दोनबाय आरो बाखिखौ मेटेरियल्स बनानै दोनदोंमोन। दा बे लामाखौ बिथांमोना कमप्लिट खालामासै। बिराद मेटेरियल्सआ बारग'जोबनानै बिराद खस्थ' जादोंमोन जोङो साइकेल सालायनो, गारि सालायनो। दा दिनै लामाखौ जों BTR सरकारनिफ्राय जोङो लामाखौ मोननो मोनबाय। दा बेनि थाखाय बिराद खुसि। आरो जोंनि गामि जोबथानि लामा खर'आव लामाया बिराद गाज्रिमोन, रावबो जेबो गारि सालायनो हाया, गारि गुरा थांनो हायामोन, दैज्लाङाव बिराद खस्थ'मोन। दा लामाया जाजोबसिगोन आरो बिथिं दालाङाबो जासिगोन, बेनि थाखाय बिराद खुसि जाबाय। दा बिजनेसफोरावबो जौगालांनो हासिगोन, बेनि थाखाय आं बिराद खुसि जाबाय। दा बेहाय आङो बाहागो लानो थांनो नागिरदों। दा नोंथांमोना नायलांबाय थादो बेहाय डाइरेक्ट इनिग्रेसन खालामनाय जायगायाव। पानादुवापारा बुद्ध मन्दिरसिम प्राय 5 किल'मिटार लामा। बियो गोबां लामानि अबस्थाया मोजां नङामोन। दा बेखौ जोङो जोंनि हालेंदुवार समस्तनि MCLA सार बिथांनि मददाव जों बे लामाखौ मोननो हाबाय आरो बियो जोंनि थाखाय मोनसे गोजोनथाव होननानै बुंनांगोन। गोबां समयसाजों बे लामाया गोबां बोसोरनिफ्राय बेबायदि अबस्था जाना दंमोन। दायो जोङो मोनसे मोजां लामा मोननो थाखाय जों थांगासिनो दङ। बेयाव प्राय 5 कौटिनि बारा बेहाय बे बुद्ध मिसननि लामाखौ जों मोननो हादों आरो बेखौ जों दिनै जागायनाय हिसाबै जों बे हाबाफारिखौ जोङो मावफुंनो नागिरदों। बाहागो लानो हानाय जोंनि रायजो बिथाङा आरो जोंनि भेरगाव जिल्ला आबादारि आफादनि आफादगिरि मानगोनां बिरदाव बसुमतारी बिथांखौबो सिनायथि लानो खावलायदों आङो आरो बिथांखौबो गांसे आर'नाइजों बरायगोन। साबायखर थाबाय। ओमफ्राय चेयारमेन जोङो अर्पन बर' मुरमेला BCDCनि चेयारमेन, बिथांखौबो फरायनो आं खावलायदों आरो पुरुलिया BCDCनि चेयारमेनबो बिथाङा अलंबार कसारी, बिथांखौबो आङो बरायनो खावलायदों। प्राइमारिनि प्रेसिडेन्ट दिलेश्वर बिथांखौबो खावलायबाय आरो गामिनि दा आफादगिरि समाज आफादनि सन्जय कुमार बर' बिथांखौबो बरायनो आं खावलायदों। साबायखर लानायनि थाखाय। दा बे समाव हाग्रोनोसै दे हम मिडिया लादोबा long left Kumar Boro zindabad Kumar Boro zindabad long left Kumar Boro long left Kumar Boro zindabad Dilip Boro zindabad Dilip Boro long left Dilip Boro long left UPP long left UPP long left बे मोनसे प्राइमारि प्रेसिडेन्ट फैदो दिलेश्वर आरो बे समाव आङो जोंजों बाहागो लाफैदों जोंनि दिनै जोंहा
गोजोननाय दिन होनना बुंनांगोन मानो होनबा दिनै गुडविल मिशनाव जोङो 5 किल'मिटारनि लामा दिनै बेखावनो जों लादो अर्थात दिनैनिफ्राय खामानि मावनायखौ जों जागायजेननाय जासिगोन बेयाव अलरेडि जोंहा एस्टिमेट मथे लामाया 5 किल'मिटार दोङो एमाउन्टआ जोंहा दोङो 5 करोड़ 14 लाख थाखा जोंहा दिनै ठेकेदार बिथाङाबो दंखायो दिकेन दैमारि बिथां जोंनि बे खामानिखौ मावगोन बिथांनि दैदेननायाव मावगोन आरो दिनै बुंनांगोन जोंनि प्रमद बर' बिथाङा जोंहा दैदेननायाव बा जोंनि बिटिआरनि चिफ हिसाबै जों बुंदोंमोन जों सोलायनायनि खोथा बुंदोंमोन बेनिखायनो दिनै कालिंगुवार बिहाबावबो गोबां जों सोलायनायनि थाखाय खामानि मावनो हादों आरो बेनोल' नङा जोङो देग्लायो जोङो अलमस्ट 13 किल'मिटार लामा मोननो हादों मोनसेया जाहैबाय खैराबारि बै बेयावबो प्राय 2.5 किल'मिटारसो दोङो ओमफ्राय नासनसालियाव बै रबीन्द्रनि न' जानानै बै ननायपुरिया हाइ स्कुलसिम जागोन बिनि अनगायै मोनसे जोंहा बुद्ध पुब पानेरिथिं अखा लांगोन बे लामा मोनब्रै लामा जोङो बिखेखयै माने बिराद गाज्रि कन्डिसनाव दोङोमोन बेखौ जोङो मोननो हादों दा जोङो बिनि थाखाय जोंहा बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर' बिथांखौ आं साबायखर बावो देग्लायनि बे जोंनिया फाइनान्सियेल इयार बेयाव जोंनो लामाखौ होनायनि थाखाय दिनैनि भिडिअआ बेखिनिसै आरो जायफोरा आंनि चेनेलाव गोदान अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो आरो खाथियाव थानाय बेल आइकनखौ अल खालामना ला आरो भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो आरो लोगोफोरनो जेसे हायो शेयार खालामना हो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय बाय बाय